अखा हादों लोगोफोर बिरादनो। नै मा होनना बुङो जोङो एलेफेन्ट फलाव सफैबाय। बेनिफ्राय दा जोङो बेयाव दान्दिसे बेरायनोसै। बेनिफ्राय बिनि उनाव मा मा नुयो आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। लोगोफोर, नायलांबाय था आरोना। लोगोफोर, जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना। लोगोफोर, जोङो सरा जिथुनाखि मेघालयनि वेस्ट खासि हिल्स, बे जायगानिफ्राय जोङो फैबाय। फैनानै ओमफ्राय दायो नैबेयाव एलेफेन्ट फल्सआव जोङो हाबफैबाय आरोना। ओमफ्राय बेयाव दान्दिसे जोङो बेरायनोसै। ओमफ्राय बिनि उनाव जोङो बबेयाव थानाय जायो बेखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना। लोगोफोर, दे अब्ला नायलांबाय था। लोगोफोर, जाबायना, साथा लानो गोनां जाबाय आरोना। लोगोफोर, माने मा नुयो मा नुवा जोङो एसे बेरायहैनो नाजानोसै आरोना, थाबायहैनोसै। गोबां मानसिफोर दङ लोगोफोर, आरो बोथोरा सान्दुंबो दङ। माहाय थांनो? मबाइल लायनो। जोंहा नैबेयावबो गोबां थारमाने हेन्द साफा। लोगोफोर, ओमफ्राय मा साथा बायगोन नामा? दा जों फैदो आबा। जोङो दायो गाहायाव थांनो नाजानोसै आरोना। लोगोफोर, बेनिफ्राय जोंहा नै बेयाव नै मा होनना बुङो खासियानि मा होनना बुङो खासिनि ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै नै फट' शुट खालामदों दै गथ'फोरा। नै बिराद मोजां मोजां नुदों, किउट किउट नुदों गथ'फोरखौ नै। लोगोफोर, नैथि माने ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै आरोना। ओमफ्राय नैबेयाव नैबेयावबो नै बिथांमोना खासिया जाजोब्बाय शिलंआव फैनानै मानसि थादों। लोगोफोर, नायहैसै गाहायाव मा नुथाय नुयो। फैदो। हाथरखियालाय बिफाजों थांबाय। जोङो ओंखारलांबाय थादों आरोना नै दायो। एलेभेन। माने बेयाव मैदेर दुगैयोमोन नोलै, मैदेर दुगैग्रा, मिथिबाय? बेखेव औ मैदेर दुगैग्रा जायगा बियो। दा नै हाबलांबाय जोङो सिङाव। माने सासेयाव 100 पिस लायोलै। औ नै बिथिं नै वाटारफला नै बिथिं मालाय नै बेयाव पेकिं लाबोनानै जाफैदों मानसिफोरा। गाहायावबो थांजाबावगोन। अखा हाबाय, थाबायग्राफोरा एसे डिस्टार्ब मोनबाय। लोगोफोर, गोबां मानसि जादोंलै। गाहायाव थांबावनो माने ओइथिं नायग्रोनो ना गाहायाव थांग्रोनो? थ' नै बिथिंनिफ्रायबो नायजायो। ओमफ्राय जोङो ओरै गाहायथिं थांनोसै। थ' ओरै थ' गाहायथिं थ' थ' गाहायथिं थ'। नैबेयाव जोंहा देखायदों नै फार्स्ट पल, बेनिफ्राय सेकेन्ड पल, थार्ड पल, नैबेयाव दङ आरोना लिरनाय। अब्ला लोगोफोर, आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन, नायलांबाय था आरोना। पलाव सेकेन्ड पलाव ओंखारलांबाय थादों आरोना लोगोफोर। गोबां नायनानै फैफिनबाय मानसिफोरा। दा जोङो दासो थांबाय। लासै दै मामा। 저 야. सिरिखौनो गाखोनो हाखाया। जों गाहायाव थांबाय थादों आरोना, गाहायाव थांबाय थादों लोगोफोर जोङो नै। जोङो माने बिराद गाहायाव ओंखारबोबाय दै लोगोफोर। दे नै बिथिं नै माने गोबां भिर आरोना मानसिफ्रा। दे। दे फैदो दे, स्टेप मोनसेखौ हर। मोनसे फै। आंखौ सिनाया एसे गाहायाव थांबाय। हा? आंखौ सिनाया, गाहायाव थांबावबाय। गाहायाव थांबावबाय। ओमफ्राय जोंहा नै बिदिनो नै फला, ओमफ्राय नैथिं गाहायाव थांनानै नैबेयाव गेलेहैनो हायो, दुगैहैनो हायो आरो न'। खिन्थु जोङो दायो गाहायाव थांथ'लासै लोगोफोर, माने गथ'फ्रा थाबायनो हाया, मानखोनायाव एसे प्रब्लेम जागोन आरोना लोगोफोर। मोजां जायगायालाय। गाहायाव एसे मोजांमोन जायगाया थांनो हानायबा, खिन्थु फैनायाव मानखोनायाव एसे प्रब्लेम मोननो हागौ आरोना, गथ'फोर लानानै दिगदार जागोन। बेनिखायनो जोङो बेयाव मा होनना बुङो थांथ'ला आरोना, थांथ'यैखौनो लाबाय लोगोफोर। दायो जोङो दावखोफिननोसै ना? थौ थांफिननोसै, थौदो। नायनांगौखौ नायबाय जोङो बिनिफ्राय। जोङो मानखौ लांफिनसै दायो। मानखोफिनबाय गोजौलै, मेंगोन। जोङो गाहायनिफ्राय फैफिनबाय लोगोफोर, माने गाहायाव जोङो थांजोबासै, माने ओरैबायदि गोथौआव गाहाय जायगाया, गाहायाव आरो गोथौआव मेंनाय मोनबाय। मेंदों माथो बेसेबांखिनियावनो आदै। तुलुना मेङाखै? दङ बिस्रा एनारजि दङ, हां थोनो थोनो मोनलायदों। नैथिं नै जोंहा नै हला नैबेनो फार्स्ट फ्ल'रमोन बियो, जोङो सेकेन्ड फ्ल'राव थांबाय। सेकेन्ड फ्ल'राव थांना फैनानै जोङो नायबाय, नायनानै ओमफ्राय दा फार्स्ट फ्ल'राव फैफिनबाय आरोना। जोङो गाहाय थाराव थाङासै लोगोफोर। मोजां जायगाया, नायथावना बेरायथावना बिदि आरोना। गोबां फैदों दासो नै मानसिफ्रा, फैनाया फैदों, थांनाया थांदों बिदिनो। जोङो दा ओंखारलांनो नाजानोसै, बिथांमोना दासो फैदों। माइना हात जाया हिले तলত ना जावानाय? फलसाबो जावानाय? हा जावानाय? थाङाखै गाहायाव? बुजियाखै? समाजनि बाया हा? मेङोलै, बिराद मेङो। गोजौनिफ्राय लाबाय लोगोफोरनि। ओंखारबोफिनबायलै लोगोफोर, दायो जोङो नै बाहेराव ओंखारलांनोसै। बिराद गाबबाय जानानै गथ'आ गिबायना, गियो कान्दिले माइना हा दे। गथ'आ बिराद गाबबाय, सैमा सोंनायखौ खोनानानै सिरि थाबाय गथ'आ। नैबे बेयाव जानायनि फेसिलिटिबो दङ बाहेरावनो, जुदि नोंथांमोना जानो गोसोब्ला मा जानो गोसो बेयावनो मोनजाजोबगोन आरोना। ओमफ्राय आरो डेक'रेसननि थाखाय न'नि माखासे मुवाफोर लांनो गोसोब्ला नोंथांमोना नैबेनिफ्राय लांनो हागोन आरोना। गोबां मुवा मोनो बेयाव, माने बेयाव एन्ट्रि फिसखौ सासेयाव 100 खरै लाखिनाय जायो आरोना। उन्दै गेदेरजों खोथा गैया, खिन्थु 5 बोसोरनि गाहायावब्ला फ्रियाव होयो आरोना। जोंहानि ब्रादारमोना बेरायनो फैदोंमोन, थांसै ना बिथांमोनाबो। आरोना लोगोफोरनि फैबाय थादों फैनायफोरा। ओमफ्राय दायो जोङो थाबायखांबाय, बेरायखांबाय, जोङो दा बेनिफ्राय ओंखारलांनोसै आरो ओमफ्राय गुबुन जायगायाव जों थांनो नाजानोसै। मा नायनाय जायोसै लोगोफोर, आङो दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोननो। जोंहा जेसांखिनि बेयाव दिनै नुदों, माने आसामनि मानसियानो फ्राय गोबां फैयो आरोना, आसामनि मानसियानो बारा जाफैयो। जोंहा नैबे जोंनिखि मेघालयआव आसामनि मानसि बांसिन लोगो मोनबाय आरो जों लोगोफोर। दे अब्ला लोगोफोर, बिदिनो नायलांबाय थादो, दिन्थिलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोन। मोनजादों बेखेव मा आइसक्रिम बेलाय? मा नाम आइसक्रिमनि नामा? हा, गोथाव ना? देलाय जालाय, माबायदि जायो? वाव। आइसक्रिम जानायखिनिखौ फट' वाव। आइसक्रिम, आइसक्रिम गेलेना आइसक्रिम। बेबि गोलैबाय हनै। नै, नै, नै। दे जादो, गोथाव ना? गोथाव ना? बेबि। गोथाव ना? गोलैबाय। ए ब्रियाना, गोथाव ना आइसक्रिमा? गोथाव आयो, गोथाव गोथाव जादों। बो जाबाय आइसक्रिम, गोथाव। बेहा सायाव सोमगोननो आइसक्रिमखौ। नै बिथांमोना साहा लोंसिगोन आरो आइसक्रिम जाला बिमाफ्रा। हाथाय सायो जोंहा। गथ'फ्रा जा गेलेलायबाय नै। दे दे दे, अबे आबौ गाखोनायाव गाखो नोङो। आबौखौ सिखारनो हो, आबौखौ सिखारनो हो, खारना हो तुलना, आगैखौ गेलेनो हो। दे गोलोम गोलोम। दे मोजां। हाथालखि आयं गोग्लैगोन दै, मोजां। अ आथिंजों गानानै स्पिड खालामो आरो ना बिसोरो, नायलाय। इस बा, थाब गाबा स्पिड जायोना, रोङो दै नोंसोरो। दे जा सानैजों बेखेव। हाले जानै बिदिनो बिमाफोराव गेलेदों गथ'फोरजों लोगोसे, माने गथ'फोरखौ गेलेहोदों आरो ना खालामनो इन्जय, बेफोरनो रंजानाय आरो ना। दे देलाय खालामलाय खनसे। गथ'फोरनि गोजाखासोबा। थांनाय लानोसै थुदो, रुम नागिरना मोननाय नङा। बरिया नुदों दासो नोंसोरखौ थफै गाननायखा।